Halo Lover, good afternoon. Hello guys.
प्लीज गाइस सपोर्ट करके जाइए। आमा अफिसियेल ब्लग मा खालामदों मा खालामदोंरा ओंखाम संदोंमोन आङो। गोजोननाय थाबाय जोंहा अफिसियेल आंनि एरियायाव फैनायनि थाखाय। दावरावथारना खुथ्रं खाथ्रांनो। आं खामानि मावबा बिदिनो जायो। कमेंट करिए गाइस कौन है, लाइक करिए और सपोर्ट करके जाइए प्लीज जो भी नया है मेरे चैनल पर। मा सिरि जाखो फादि होनदों आरो। सिरि नङाथ' गुमै खोनायाखै नामा नोंलाय? सिरि नङा सिरि नङा। खामेन हरा गारा सिरि जालायथारो। जाखांबाय नामा गुमै? मा खालामदोंलै होनदों आरो। ओंखाम संदों आङो, ओंखाम संदों। खोनादोंना खोनायाखै? जाखांबाय नामा नोंहा गुमै? मानोथो मिनिखो? आंहा ओंखाम संनायावनो माबा बोरैबा स्लिप दानदों गुमै। कुकारानो बेरनोसैमोन। मारिनाया जायाखै मोखाङा। मा ओंख्रि जाखो? जाखांबाय, ओंख्रिया गरसि आलु लाब्रासो। नोंहालाय मा ओंख्रि संखो? आंना नाजों बिलाहिजों ओमफ्राय गरसि आलु बिन एवदों भाजि।
Banyak kalau ke kamen ya mata. Kamen kalau no, aku sudah sedang. जोंहा साब्रै फैदों हेल' सना ओंख्रि मा खालामदों होनदों आरो ओंखामखौ संदों आङो आसार लोखि सना लोगो मा खालामदों नोंलाय गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच एलबि होआसै नामा नोंहालाय जोंहा गुमैया मा होनखो अ गोथावथ' नोंथ' गोग्गोम जासिगोनलै आं ओंखामखौ जाखायो जानायालाय ओंखायनोथ' आरो मथिथि ना आङो जोंहा आसाया मा होनखो लाइकल' होनो हासिगोन मिटिंआव थांनांगौ ओंखाम जानोसै दे जागोन दे आसा थेंक इउ लाइक दान अके गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय जोंहा ओमफ्राय राजपै सिं बुल क्या थैंक यू राजपै सिंह मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए थैंक यू सो मच कहाँ से हो बोरो है ना क्या है होखाबाय दहाय फुङावनो दहाय फुङावनो होखाबाय आरोना आं गोदानसो होदोंथ' दहाय होनाया बेलेग न'आव फैबाय नामा होनदों आरो गैया गुमै गैया कौन है आप में मालूम नहीं है आप मुझे आप कौन है लाजिबाय थाथ' मा होनखो रायलायबाय थाथ' ओंथि दे जागोन दे where are from my from India where are from ठीक है भाई सब करके जाइए सपोर्ट करके जाइए आपका चैनल है तो आप कमेंट करके जाइए मैं आपको रिटर्न दूंगी ठीक है ओके ना भाई राजपै सिंह और कौन है कमेंट करिए गाइस और ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करके जाइए बिबारी where are doing now where are doing now ऐसा बोलो अभी मैं कुछ भी नहीं किया है बैठ रही हूँ नथिंग आकाशी बाय ओके ठीक है कोई भी कमेंट नहीं करता है ना मैं रखने वाला हूँ राजपै सिंह कमेंट छोड़ दीजिए मैं आपको रिटर्न दूंगी ओके